बे गोथार सानाव आङो गिबियावनो मिडियाखौ बरायना लाग्रोबाय। दिनै बे गाक्सा ओनसोलाव जे मोनसे फुटबलनि जे आलायारन सृष्टि जानायाव मोनसे जोंनाव बे दोहौ आरो बे दोहौआ जोंनि जमदुवार समस्ति हिसाबै दिनैनिफ्रायल' नङा, गोबां समनिफ्रायनो गेलेनाय आयदायाव बा मेडिकेल प्रि मेडिकेल ट्रिटमेन्ट होनायाव जोंनि नार्जारि फार्मा गुबुन गुबुन समफोराव बेबायदि खालामबोगासिनो दङ। आरो এইबारावबो जिहेथुके मोनसे गेलेनायजों जोंनि समाजा लोब्बा थानानै थानाय मोनसे समाज जे जमदुवार ओनसोलाव गिबि खेबनि थाखाय आरो गिबि समनि थाखाय बे बोसोरनि थाखाय फुटबल खेलाखौ होनाय जादों नार्जारि फार्मनि जे स्पन्सार खालामनायाव आरो बे गाक्सानि क्लाब सिरोमसि क्लाबनि जे बानजायनायाव लोगोसे जमदुवार मण्डलनि जे बिथांमोननि जे सहाय खालामनायाव दा खुब मोजाङैनो साननानै थांबाय जोंनि बे खेलाया। आरो बे खेलाखौ जोंनि रायजो राजाफ्रा जोबोरैनो लैहोर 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 फैनानै जोंनि बे खेलाखौ नायफैदोंमोन। आं बे खेलाखौ नायफैनाय फुटबल जोनायखौ मोजां मोनो रायजो राजाफोरखौ आङो गोजोननाय बावहरदों। मानो होननानै बुङोब्ला बे खेलाजोंनो जोङो जाथि धोरोम आरो बोरोन बासियालासेनो खौसेथिनि मोनसे सिनायथिखौ जों होनो हादों। बाव आदिबासि समाज, बावहाय उराव समाज, सावथाल समाज, बर' राजबंसि बिभिन्न जाथिनि बाव खेलाखौ गेलेनायाव बाव बाहागो लाफैदों। आरो बे जमदुवार ओनसोलनिनो गासै 8था VCDC निफ्राय बावहाय बाहागो लादोंमोन। दा बिथांमोनहा सोरबाया जेनदों, सोरबाया देरहादों। मानो होननानै बुङोब्ला बे खेलासो, खेलायाव जाय बिथांमोनहा मोजाङै खेलायाव गेलेनो हागोन बिथांमोना देरहासार जानो हागोन, जाय बिथांमोनहा मोजां गेलेया बिथांमोनहा देरहासार जानो हाया। बेनिखायनो आं खावलायदों फैगौ समफ्राव आरोबाव बे नार्जारि फार्मनि बानजायनायाव बा नार्जारि फार्मनि स्पन्सार खालामनायाव जों आरोबाव बे जमदुवार ओनसोलाव जों फुटबल खेलाखौ लाबावगोन। बेनि थाखायनो जमदुवार ओनसोलनि बल गेलेग्रा जे मोजां मोजां प्लेयार बिथांमोनखौ आं खावलायदों, नोंथांमोना जाहाथे साखा फारा जानानै थाखायो। आरो नोंथांमोननिसिम आं खावलायहरबावनाय जोंनि बे सिं ओनसोलाव थानाय मोजां मोजां प्लेयारखौ जाहाथे बासि जायो, बेनि थाखाय जोङो गसाइगाव डिस्ट्रिक्ट रेफारि एस'सियेसननिफ्रायबो जों खावलायखादों जोंनि बे मोजां मोजां गथ'फोरखौ बासिनानै जाहाथे साब डिभिसन लेभेल बा डिस्ट्रिक्ट लेभेलाव जाहाथे बिथांमोनखौ सायख'नानै लांनानै मोजां प्लेटफर्मखौ होनो हायो, बेखौनो आङो बिथांमोननिसिमबो खावलायखादों।